खुलुमबाय गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 1 नभेम्बर खालि रादाब बिजोंनि गेजेरजों फोसावदों फैगौ 6 नभेम्बर खालि एलपि इउपि फोरोंगिरि थिसनथाइनि जि मेरिट लिस्ट बेखौ फोसावगोन आरो बिथांमोनखौ थाबैनो थिसनथाइ होगोन होननानै चिफ मिनिस्टारा फोसावदों। दा बेवहाय मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो एबारनि बे एलपि इउपि फोरोंगिरि थिसनथाइनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव गासै गोदानै सा 52 फोरोंगिरिफोरा थिसनथाइ मोनसिगोन। गुदि फरायसालि एलपिआव गासै 46 सा आरो गेजेर फरायसालि इउपिआव गासै 12 सा फोरोंगिरिफोरा गोदानै थिसनथाइ मोनसिगोन। बे जोंनि बर' बिजोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बे खेबनि एलपि इउपि टिचार रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बबे जिल्लायाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोदानै बेसेबां फोरोंगिरिफोरा थिसनथाइ मोनगोन, एपइन्टमेन्ट मोनगोन, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। धेमाजि जिल्लायाव 6 गोदान फोरोंगिरिफोरा एलपि स्कुलाव एपइन्टमेन्ट मोनगोन। आं बे समाव एलपिनिखौ खोन्थागासिनो दङ। धेमाजि डिस्ट्रिक्टआव 6 जन गोदान टिचारा एपइन्टमेन्ट मोनगोन। गवालपारायाव 3, लखिमपुराव 10, मरिगावआव 6 जन आरो सनितपुराव 21 जन। सनितपुराव 21 जन, सनितपुरावनो बांसिन। धेमाजियाव 6 जन, गवालपारायाव 3, लखिमपुराव 10 जन, मरिगावआव 6 जन आरो सनितपुराव 21 जन, 21 जन। गासै 46 गोदान टिचार एलपि स्कुलाव एपइन्टमेन्ट मोनगोन जुदि नैबे नभेम्बर दाननि गेजेराव आसाम सरकारा एपइन्टमेन्ट होमारोब्ला एलपि स्कुलाव। बे जाबाय एलपि स्कुलनि। दा इउपि गेजेर फरायसालिनि थाखाय बरपेटायाव 2, अनलि 2, धेमाजियाव 2, गवालपारायाव 1, लखिमपुराव 4, नलबारियाव 1 आरो सनितपुराव 2। टटेल गासै 12 गेजेर फरायसालियाव माने इउपि आपार प्राइमारियाव गासै 12 गोदान फोरोंगिरिफोरा बिटिआरनि बायजोआव थिसनथाइ मोनगोन। बरपेटायाव गेजेर फरायसालियाव बरपेटायाव 2, धेमाजियाव 2, गवालपारायाव 1, लखिमपुराव 4, नलबारियाव 1 आरो सनितपुराव 2, गासै 12 गेजेर फरायसालियाव गोदानै थिसनथाइ मोनगोन एबारनियाव। एलपिआव गासै 46 आरो इउपिआव गेजेर फरायसालियाव गासै 12, गासै 52 गोदान फोरोंगिरि थिसनथाइ मोनसिगोन बर' बिजोङाव एबारनि जिथु रिक्रुटमेन्टआव। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो बर' बिजोंनि गोबां फरायसालिफोराव फोरोंगिरि गैया होनना जों गोबां समाव खोनाबोदों, नुनो मोनबोदों। किन्तु जेब्ला टिचार रिक्रुटमेन्ट जायो पस्ट भेकेन्सिया गोबां खम ओंखारो बर' बिजोङाव। जाहोना मा बेखौ मिथिस' हाला। किन्तु जोंनाव फोरोंगिरिनि आंखालानो जोबनो थाङा। रिक्रुटमेन्ट जायो नाथाय पस्टआनो ओंखारा। नाथाय बियो सैथोदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयि, सम बायदि गोनांथि बायदि थिसनथाइ होयैनि जाहोनावनो बर' बिजोङा फरायसालिफोरा लासै थैलांनायनि लामायाव आगान सुरदों। बेखौ सोरबाया नंगौ सानब्लाबो सानाब्लाबो बाथ्राया बे सैथो।